खुलुमबाय खे खोना 2 तारिख जों जोंनि बबाग्रानि थानसानि खरंनो कप्लाय खालामनो बागै वान लास्ट फाइनि जबा कप्लाय खालामनो बागै जों खोना जोंनि बबाग्रा नेतृत्व जों जत दिब्रास्रक दिल्लीव जों जन्तर मन्त्र दरनान बागै थालाय दंगो और थांतानिव जों जत लिडार्स खाबाक्सा फानबाक्सा याकबाक्सा याप्रि बाक्सा जों खरंथि सालायनाय जोंनि बबाग्रानि खरंनो कप्लाय खायो जोंनि वान लास्ट फाइनि जबा कप्लाय खालामनो बागै ये फायदे जों जत जोंनि लिडार्स बागै जों सुरि लायनाय गाहाम करे थाङै गाहाम करे बरक जबाव पार्टिसिपेट खालाय जों फिरो फायमानो नंथुं ते जोंनि बबाग्रा सा गाहाम खाय दंगै बतेबो गाहाम करे जोंनि बागै जबा खालाय मानो नंथुं ते थांमाय रंनबो अबन आं रिक्वेस्ट खालायनाय नरक नगो दंथ दिपानो सपोर्ट खालाय जोंनि बबाग्रानि बागै सुरिदि ते जोंनि जत लिडार्स बागै सुरिदि तांगे जोंनि अपाय थांनि जबाव जों कप्लायंगै जोंनि हा जोंनि सासन जोंनि हा जोंनि अधिकार ओं मानानि नंथुं ताई जों वान सोलाय दंगो जों बनि दफानि बरमनासो जों चीफ मिनिस्टर सारना बागै आसुक साल कलमारम जों पॉलिटिक्स खालायलाय वालायले बोलायलाय दंगै मानहंगै जों जोंनि हा जोंनि अधिकार मानानि बागै जोंनि नायकलफां स्नामनानि बागै तांगे जों जोंनि बबाग्रानो वान लास्ट फाइट जबाव कप्लायनि खालायनाय बागै जों जत थानजागै जों जबा अंखरमायनाय आन बागै फायदे जोंनि जत रांसानि ताकते बोसनो अबन कोयने मुजुंगु फायदे जों बबाग्रान थानजानि खरं यासगै बबाग्रान सामप्लिव दंगै जों जत खाबाक्सा फानबाक्सा याकबाक्साखै जबा खालाय जों बसकांनि वान लास्ट फाइटनि जबाव जों कप्लाय उनानि नांनाय गतिनि अबन आं जोंनि जत हासिन लुकुरगनो आं खाकाहाम याफारै खुलुमं याफारो फायदे जोंनि बबाग्रान थानजानि खरं यासगै जों बसकां जबाव जों आगलायने बबाग्रानि खरं यासगै बबाग्रान सामप्लिव दंगै जों बसकां जबाव कप्लाय उनानि नांनाय हामबाय खुलुमबाय के